थाखादा हाग्रा एवनाया आथिङावसो दानफ्लांबाय आइदि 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 आयौ फाग्लाथै रुवा दा र' आइदि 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 बिनानाव आं बायदि सासे निहाथ मानसिनि आथिंखौ दादां नों सासे माहाजोननि फिसाजो आरो आं जाबाय सासे निहाथ गोरिबनि खैफोदाव माहाजोन गिदिरनि बाथ्रा थाया आदा मानसिजों मानसि मदद थानांगौ आयं मा जाखोसै आदा गोगोमना आथिङा बौबाय मा आइ आदाया हाग्रा एवनाया आथिं बौजाबाय थु न'आव थुदो आइदि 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 हा माथो जालायखो गोगोमा हाग्रा एवनायाव आथिङाव बौजादों ए माबोरै जालायखो थां बिसिनाव फुथुयै थां आफा आं आमाय डाक्टारखौ लिंनानै लायनोसै थां आइ गोख्रै डक्टरखौ लेंनानै लानानै फैदो जागोन आफा सार बेनो जोंनि न'आ ए बेनो दसे जिरायजागौमोन नामा सार नांलिया माब्लाबाफोर हाबसिगोन साहा लोंलांजागौमोन नामा सार अ बिब्दिब्ला थादो आं थांसै अके सार नांलिया दा मोनालांनोबो हागौ थादो बहा थांजोबदों मा स्रिं स्र' बेलाय ए आब' फैदों औ माबाहाय आब' दाहोनाय आथिं बौजादों बै सौरायावसो दं आमाया बै न'आव हाबफैदो फैदो डक्टर बाबु फैदो दे जागोन दे बौनाया गोबाङानो जादों रोदाया दोंनै जौदों आं सुथेजोबखाबाय पेसेन्टआ 10 दिनसो बिसिनायावनो थानांगोन मुलि टेब्लेटखौबो आं गासैबो होखाजोब्बाय गोसोआव लाखि पेसेन्टआ थाबायनो मोनथ'नाय नङा बिखौ जोथोन लाग्रा सोरबा दङ नामा बेहा रावबो गैया सार गोगोमनि जोथोनखौ जों जयै लानांसिगोन आच्छा बिदिब्ला साननैनि उनाव गामलासे दै गुदुङाव बै दोनखानाय मुलिखौ फोथाबा होनानै आरो बेजोंनो ड्रेसिं खालामबाय थाबानो जाबाय बेजोंनो गाराया रानलांगोन आच्छा बिदिब्ला थादो आं दे थांसै जागोन दे जोथोनखौ मोजाङै लाब्लानो जाबाय हरांहैसै
Ada Gegem, uन्दुदों नामा? Aidi. Monila, nों बेफोरखौ Monila, आं नोंसिनि जेबो नङा सासे नेहात गोरिबसो Akhirnya sudah ada. आं सासे थानाय न' बां सिनायथि गैजायै बालाबारियाव दैगार जानाय खासेव बिदै बायदि आलाय सिलाय Nih ada, ओंखामा जादो. नों बिब्दि दा बुं आदा. आंनि बिखाया बायग्लियो. मुनि नोंनि आरो बे न'खरनि गोबां अननाय मोनबोबाय आङो बे अननायनि हेफाजाबखौ माब्रै सुख'नो हानो आंदि नेहात बिब्दिखौ दा बुंसै आदा. खैफोदनि समाव सुबुङा सुबुंखौ हेफाजाब होनायानो सुबुंनि धोरोम. Ada, आं बुंसै. मुनि आं नोंनि गोसोनि साननायफोरखौ गासिबो हमनो हाजोबखाबाय आदै मादै मोनाखि आंखौ गनायगोन आं मिन्थिया. I love you. I love you too. रैमालि बे पेपार लाबोनाय No. नों दाख्लि मा बुङामोनलाय बेखौ नुबाय रावजोंबो रायलाया रागा सामफ्रामबो न'आवबो थालिया बबाव थाङोथाय जेखि जादोआ सोगोमा आंनिनो बियादय फिसा बिनि मोजां गाज्रिखौ जों नायाब्ला सोर नायबावनो दाख्लि नों सोरखौबा माबा बुङामोनलाय सोरनि फिसाजो बे मनिराम माहाजोननि फिसाजो सहेला मनिला रहिला मोनहालाय माथो आच्छा बेखौनो हिनजाव जरा हौवा जरा लानानै आसान थेबैनांगौ जाबायलै माब्ला थांनांगौ जाखो फैगौ रबिबारावनो मानसि थि खालामनानै दोनखादो नोङो थांनो थाखाय आच्छा जोंहा हजों थांनाया थिग जाजोब्बायफा औ जाखाजोब्बाय थाग-थियार खालामनानै दोनखाबाय आङो थां लायथां मा सोना लाखो नायनि
दे आगै बानखो बेखौ नोंनो बानायदो जागोन आदा जागोन दे होमबालाय रेडि खालामनानै ओंखार दिनि दे आदा जागोन दे नंगौ नामा नै गुमै आलासिया फैदो आगै फैदो जिरायदो सहिला सहिला आइ सियारा लाबो सियारा लाबो जिरायदो आगै जिरायदो जागोन गुमै जागोन बुंदो मानोबा फैदोंमोन सावरायनायसाय सावरायनांगौ बाथ्रायाथ' आंनि बियादै फिसा सोगोमनो नोंनि देरसिन फिसाजो सहिलाखौ जुलिनि सोमोन्दैयै सावरायनो फैदोंमोन जोङो बिनिखायनो मोजां गाज्रिनि आगान होफैदों आदा आरो बाजैयासो मा सानो आच्छा बाथ्रायाथ' सावरायनो गोनां रुपाथि नों मा बुङो र' आं साहा होफैहोग्रोनि आच्छा बियो सोर जाखो नोंथांनि माबा जायो नामा बियो आंनि गामिनिनो फंबाय आरो बियो नैबे फंबायनिनो हिनजाव दे लालायदो दे दे लालायदो दे लादो दे दे लादो दे जोंनि मावनांगौखौ एसे आवगायहोखानोसै आं
आयै बे जानो हाया आं गनायनो हाया माब्लाबाबो आं गनाया आयै बे आसानखौथ' थेबनाय जाबाय जागोन फंबाय जागोन र' गथ'फ्राथ' माथो गनायासो बुंदों थेबनाय आसानखौ लांफिननाया गाहाम जागोन नामा रुपाथि नों हारसिङै बाथ्राखौ दासामलाय आंखौ बुंनो हो नों सिरि था बायद्रा फंबाय जेबो जिंगा गैया माबा मोनसे जागोन दे आदा नोंनि अननायावनोसै नोंनि जरावनोसै जोंहा बुंनांगौखौ बुंजोब्बाय बिदिब्ला थांदिनि आदा जाथारनांगोनलै गुमै बेवाइफोर जेनो फेलें जाया जाथारनांगोन बेवाइफोर जोंहा थाम थिम खालामहैखानोसै दे बिदिब्ला जों थांदिनि आदा औ दे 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 आदा दे दे थांलायदिनि बेवाइफोर दे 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 नोंसो खुलुमनांगौमोन थांसैलै गुमै थांसै आब' आफा आं गोसो गैथ्रा बिजों जुलि जानो संसारनि खोथा थांनानै थानांगौनि बाथ्रायाव गथ'फ्रा अजदब्ला नों माथो सानदों रुपाथि बे न'खराव फिसा हौवा गैया आंनि देहाबो गाहाम नंला गोदान आगान गोथार आगान होफैदों दिनै सुबुंनि खान्थिजों बेनो गिबि आंहा गसाइखौ फोथायनाय दङ बियो आंखौ मदद होगोन जेन' बे हाबाया फैमाल थाङा आरो जाथारनांगौ बेनो आंनि बिथोन मोनथिबाय रुपाथि आयै आं गोसो गैथ्रामोन आयै आं जानो गोसो गैथ्रामोन आंखौ दा बिलाइ हरसै मा खालामनो फिसा खाफालनि बाथ्रा जाहैबाय फिसा बिफाया जेराव हरो बेयावनो थांनांसिगोन आइ मेरगा आरो सेना जोंनि रां रुफानि आंखाला बारानिफ्राय बारासिन जाबाय आं मिन्थिगौ जोङो न'निफ्रायबो रांखावरि मोननांगौआ दिगदार दं दा बिनिखायनो रामफल हाथाइनिफ्राय 10 डिसेम्बर आरो 30 डिसेम्बराव फायखारिफोरनि बासखौ रुट खालामनांगौ अके जागोन बस जों दं जों जेबो गिनांगौ गैयालै गोरा जों दंना गुड नोंसोर जुदि आंनि बे हाबा मावनो लानायखौ मावफुङोब्ला गोबां साक्सेस जागोन मोनथिबाय जागोन बस जों दङ जों जौखौनो मोनहां गोबाव जाबोबायलै बस है नोंसिनि खामानि माथो बिदिनो एव मोनाखै सावना लाबोखाबानो जायोना नोंसोरखौ बुंबाय थानांगौ नामा जोंलाय हा सावनानै लाना फै हर जौआ लाबो आंबो लोंसैलै बस एसे लाबो दङ आदा बेरगा बंस नोंसि नामा बस जिराय
ओइ गाला बसआथ' जोंखौ थिनहरबाय खिन्थु मानसिया फिसामालाय मा जानो बेजों बुलायनो जों हागोन ना हाया नों रेडि दङथ' मा हाया बेखौनो मानसियाथ' फैबाय जानांगौ नोङो मोजाङैल' रेडि जा मिथिबाय जागोन औ मानसिया फैगौ खिन्थु एसे रेडि जा नोङो फैथों सिङाव फै नों रथ' नोंनि मुङा गोगोम नङा होमब्ला नंगौमोनलै आदामोन नों मनिलाखौ गोसोथोआ होमबा बेथ' सैथो नङा गोसोथोयैबो होनो आरो गोसोथोआबो होना गोसोथोनायाबो नंखाय जायो नामा होदोलाय बेखौ आइदै आइदै कुकिया लाबो जेनेबा आं गोसो थोबायानो नोंस्रा बेवहाय मानि हेंथा दासो सिमा लादों नोङो खोनासं दिनैनिफ्राय नैथि आरो बेबायदि जाया बे न'खरनि साफ्रोमबोखौनो जोंनि बसासो बिहार लाजोबनो नागिरदों मिथिबाय रहिला सहिला मनिला मिथिगौ नोङो जागोनलै आदामोन जासिगोन आं आरो बे जायगायाव थाला बे न'खराव आरो नोंखौ नैथि खेब नुबावोब्ला मिथिना लाखा दासो बुजिदों बे साला दासो हले आदा न'आव एसे संसारनि खामानि दङ दे एसे मावफाग्रोदो दे बेनो हाबानि मन बेखौ सिनग्रो बेखौ हाखांब्लासो देग्लायसो लायनाय बैथिं बेखौ सिनहै जागोनलै आदा सिनजोबगोन जोङो जागोनलै गुमै गासिबो सिनजोबगोन जों जेबो सिन्था दाख्लाय नै सेंग्राफोरजों मा सिनफाबाय थाबोब्रा फै ओरै फै जागोनलै आदा जाजोबगोनलै गासिबो आदा थगदोथ' आदा हाब मावहैग्रोसिगोनलै बिसोर आमोखाफ्रा लासैनो दोनलांनांसिगोन आङो सोरबो माखि हाबा जामालाय दबजगोन बे मानो दबजआ बेलाय लहासिन होनदालाय गाबोनसो दबजफै बेबोथ' गोदो सेंग्रायाव मालायनि दजन खावग्रामोन ओइ फाग्लाफोर मोननो नामा नोंसोर बे सोगोम खोनाबा नै दा दै गांबा बेखौनो लोंदो जागोन दे मादै बेयावनो दोनलांदो गांनायाबो हामखाथारलामोन दे जागोन मादै दे
दे नों सिगां थांबासो आनै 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 ए आनैसो फैदों औ आनै ए फै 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 जिरायफै फै न'आव जिरायफै फै आनैसो बेलाय सोर जाखो बियो बागानसालिनि आंनि लोगो आं थाखोआव फरायो ए फैदो होमबालाय फैदो बाबु न' सिङाव जिरायफैदो बेयावनो जिरायदो दे जागोन गावबुरान बिबोनांलै हाबाफ्रा जाफा जाफि जासिगोन नामाथाय होद फाग्लाफोर खुरमासो खोमा खुरमायानो खुरोलै थ' लोंलायनोसै थ' एसे फैदो जिरायदो रानदोलै माबार सोर जाखोब्रा ना मागिग्रासो बर'फ्रा मागिनो समायालै बर'फ्रा मागि जाथिसो साखुन्द्रासो नामाब्रा फै बा फै बिसोर माबा माबि सोंबाय थायोलै फै बा फै मोसौफोरखौनो गुमनानै जा बर' गामियाव माखौ गिनांगौ फै दे जागोनबा ओइ गुमै नै मानसि फैदों मा जाखो मा जाखो नैलै मानसि फैदों मोसौफोर गुमनो लाखिदो हा बबेनि जाखो आं हजों सोनाबनि माहाजोन नांखागौबो गामियाव मोसौ गुमनो हा लावखार थागोनफा जागोन माहाजोन थाजागोन थांदो बै न'आव जिरायहैदो थां दे माहाजोन थांदो न'आव जिरायहैदो जागोनबा हा सोर मोनसै रायजोनि मोसौ गुमनो मानसि लाखिदां ए हा नांखागौबो लाखिबाय हामबाय